गोजोन फुंबिलि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। आसामाव 1 लाख साख्रियाव थिसननायनि सोमोन्दोआव रायजो सरकारनि गोनांथार मेल खुंदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा रायजोआव 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननाय खामानि लानाय थांखिखौ मावफुंनो गोनांथार गेजेरजों मोनसे गोनां सावराय मेल खुङो। मिथिनाय बायदिब्ला बे मेलाव रायजो सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव थिखानाय समनि गेजेरावनो गासै 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननायनि थांखिजों गोनांथार सावरायनाय जायो। बे गोनां सावरायनाय मेलाव आसाम सरकारनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा, आसाम लकसभा आयगनि मासिगिरि राजीव कुमार बरा, गिबि मन्थ्रिनि चिफ सेक्रेटारि समिन कुमार सिन्हाजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे सावरायनाय मेलाव रायजोनि गुबुन गुबुन बिफानाव थामथि आरो ब्रैथि थाखोनि लांदां जानानै थानाय मासियाव बिजाथि थिसननायनि थाखाय उफ्रा चिफ सेक्रेटारि थाखोनि बिबानगिरिनि दैदेननायाव मोननै आलादा आलादा थिसनग्रा आयग दाफुंनायनि थांखि लानाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 1 लाख साख्रियाव थिसननायनि सोमोन्दोआव बिबानगिरिफोरखौ लोगो आखुथाय आरो गेबें नोजोरजों बिबान सामलायनो बिथोन होबावदों। दुखु आरो जेंनाखौ नेवसिगारनानै सासे आइजोआ 22 बोसोर बैसोआवनो आइएएस अफिसार जानो हादों। इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा इउपिएससिनि आनजादनि थाखाय गोसोआरि गोख्रोंथिया जोबोद गोनांथार। बाथ्राया बुंनाय दं, जुदि गोसोआरि मेलेमारि गोजोन दिदोम जायोब्ला फरायसानि सोलोंथाइ लानाया मोजां जायो। नाथायबा खायसे फरायसाफोरा ओरैबायदि दङ जेराव गासैबो जेंना आरो गोब्राबजों जुजिनानै थांखिसिम सौहैनाय। बेबायदि दुखु दाहाजों गोरोबनाय रितिका जिन्दाल मुंनि सासे आइजोआ नखर आरो गावनि गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों सौसिनानै इउपिएससि आनजादखौ 88थि रेंकआव उथ्रिसारनो हाना आइएएस अफिसार जानायनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसारहोदों। अदेबानि रितिका जिन्दासआ 22 बोसोर बैसोआवनो आइएएस जानो हानाया इयुन जोलै फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो हायो। मोनसे सुलुंनि बायदिब्ला पान्जाब रायजोनि रितिकाया बाङाइ बैसोआवनो आइएएस जानो सिमां सुजुनाया हादरनि सुबुंफोरनि थाखाय सिबिथाइ होनो थांखि लादोंमोन। रितिका जिन्दालआ गावनि थांखिखौ सिगाङाव दोननानै सोलोंथाइखौ मोजाङै लाबोयो आरो गोजौ सोलोंथाइनि डिग्रीखौ लानानै जेब्ला 2018 मायथाइयाव इउपिएससि आनजादखौ गिबि खेब होनो नाजायो, बे समाव बिनि बिफाया केन्सार बेरामजों भुगिनांना जोबथायाव जिउ गोमानायजों नखरा गोबां जेंनायाव गोग्लैयो। जाहोनाव रितिकानि इउपिएससि आनजाद होनो नाजानायनि फारसे गोबां गाज्रि गोहोम खोख्लैयो। नाथाय बेफोर जेंनाखौ गोसोनि जेंनाल' साननानै रितिकाया इउपिएससि आनजादखौ दिदोम गोसोजों होनानै दुलाराय भारतनि गेजेरावनो 88थि रेंकआव उथ्रिसारनो हायो आरो लाइमोन बैसोआवनो आइएएस अफिसार जानो हायो। मैया भारतनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन जाहाज गाथोन आइएनएसखौ इन्डियान नेभि एबा दै सान्थ्रि हानजायाव सोफादेरनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होदोंमोन रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ। मख'नो गोनांदि आइएनएस विशाखापट्टनमखौ मुम्बाइनि मजगाव डाकयार्डआव बानायनाय जादोंमोन। बे जाहाज गाथोना गासै 163 मिटार गोलाव आरो 17 मिटार गुवार। बिनि लिरथाया 7400 टन। बे जाहाज गाथोनखौ गोदान मुगानि आदबजों गासैबो रोखोमनि हाथियार थाजोबनाय राहाखौ नोजोर बोनानै बानायनाय जादोंमोन। बे दावहारु जाहाजाव सा 50 बिबानगिरिफोरजों लोगोसे सा 300 नेभि एबा दैनि सान्थ्रिफोरखौ थिसननाय जादों। हादरावनो बानायनाय आइएनएस विशाखापट्टनम दावहारु जाहाजाव एन्टि-शिप ब्रह्मस गुन्द्रासा मिसाइलखौबो थिसननाय जादों आरो गोजौ गाहाय बाहागोआव सुथुरनि बिरनाय फाइटारखौ गावख्लायनो हानाय बायदि आबुं गोहो दं। बे दावहारु जाहाजआ हादरनि दै सान्थ्रि गोहोखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामबावगोन होनना हादरनि जर'खा बिजिरगिरिफोरा मिजिं थिदों। बाक्सानि निस्लामारियाव मैदेरजों जिउ गोमानाय नखरनो बिटिआर सोरखारनिफ्राय खाथिराम बर'आ 1 लाख रां गथायनानै होदों। थांनाय 18 नबेम्बर खालारखालि बाक्सा जिल्लानि बागानपारा बियाबनि निस्लामारि गामियाव हाग्रानि मैदेरजों गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जानाय प्रहलाद बैसनि नखरनो बिटिआर सोरखारनिफ्राय 1 लाख रां गथायनानै होदों। भारत भुटान सिमना साखाथि गामिनि रायजोफोरा बांसिन समावनो हाग्रानि मैदेरजों न'-बां सिफायजानाय, माइ आबाद, गय बिफां, मैगं आबाद बायदिखौ खहा खालामजानायनि अनगायैबो गोबां समाव मानसि आरो हाग्रानि मैदेरजों दावहा नांबोनो गोनां जादों। लोगोसेनो सिमा साखाथियाव संसार जानाय सुबुंफोरा गावनि आगोमा जिउखौ हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै खोमानो गोनां जाबोदों। थिग बेबायदिनो थांनाय 18 नबेम्बर खालाराव हाग्रानि मैदेरजों प्रहलाद बैसनि जिउमाया गोमादों। हाग्रानि मैदेरजों जिउ गोमानाय दुखुथिया नखराव बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ नुजाथि हैनानै गोथौ दुखु मोननायखौ फोरमायो आरो सोरखारा दुखुथिया नखरखौ अरायबो अनसायगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो प्रहलाद बैसनि नखरनि थांना थानाय राहानि थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय बिसि सरासति बैसनि आखायाव 1 लाख रांनि चेकखौ बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ गथायनानै होयो।
स्वच्छ सार्वेक्षण 2020नि हाबाफारियाव तेजपुर सोहोरानो बयनिख्रुइबो साखोन सिखोन सोहोर होनना सायख'जादों। गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव मिनिस्ट्रि अफ हाउसिं एन्ड आर्बान एफेयार्सआ स्वच्छ सार्वेक्षण आनजादनि फिथायखौ फोसावना होबाय। स्वच्छ अमृत महोत्सवनि गेजेरजों बे फिथायखौ फोसावना होनाय जादों। हादरगिरि रामनाथ क'विन्दआ 6थि स्वच्छ सार्वेक्षणनि फिथायखौ फोसावना होदोंमोन। स्वच्छ सार्वेक्षण 2020नि हाबाफारियाव आसामनि तेजपुरानो बयनिख्रुइबो साखोन सिखोन सोहोर होननानै सायख'जादों। बारग' क्रिकेटार आरो बिजेपिनि एमपि गौतम गम्भीरआ सिद्धुखौ सोंखारिदों। नवजोत सिं सिद्धुआ दा बावैसो मोनसे हाबाफारियाव पाकिस्ताननि मन्त्रि इमरान खानखौ गावनि बिदा गिदिर होननानै फोरमायदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो भारतआव दावराव दावसि जादों। भारतनि बारग' क्रिकेटार आरो बिजेपिनि एमपि गौतम गम्भीरआ बे बाथ्राखौ लानानै सोंखारियो। बिथाङा गावनि टुइटआव लिरदों दि गावनि फिसाजोखौ आरो फिसाज्लाखौ सिमायाव दैथायहर अब्लासो गुबुन हादरनि गाहायखौ बिदा बुंनो हागोन। मख'नो गोनांदि बिथाङा गावनि टुइट खालामनायाव रावनिबो बुं लायाखै, नाथाय बिथांनि थांखिया कंग्रेसनि दैदेनगिरि नवजोत सिं सिद्धुआनोमोन। जम्मु काश्मीराव हाबफैखोमानो नाजादों पाकिस्ताननि उदखारिफ्रा। जम्मु काश्मीराव पाकिस्ताननि उदखारिफ्रा गाग्लोबनो हागौ। गाग्लोबनायनि थांखिया पाकिस्ताननि आलबादारनि साबा उदखारिफ्रा पिअकेआव थियारि जानानै दं। बिसोर उदखारिफोरा खाबु लाना गाग्लोबफैनो हागौ। बिसोर खाबु मोनब्लानो सिमा बारनानै भारतआव हाबफैखुमानो नाजागोन होनना मिथिनो मोन्दों। भारतनि संगालि एजेन्सिया उदखारिफोरखौ हाबफैखोमागोनखौ सन्देह खालामनानै रैखाथि सान्थ्रिफोर आरो जम्मु काश्मीरनि पुलिसफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों एबा बिथोन होदों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जा आरो पुलिसफोरनि अपारेशन अल आउट खालामनायखौ उदखारिफोरा गिखांनाय फैदों। संगालि एजेन्सिनि बायदिब्ला भारत आरो पाकिस्ताननि सिमायाव बरफ गोग्लैनायनि खाबु लानानै हाबफैखोमानो हागौ पाकिस्ताननि उदखारिफोरा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गंबा कलेजखौ इउनिभार्सिटि खालामनो खोथा बुंदों। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटेलनि अडिट'रियामाव खुंनाय सा सानजा सोलोंथाइ जथुमाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। बिथाङा बाहागो लानानै सा सानजा भारतनि आसामनि गंबा कलेजखौ इउनिभार्सिटियाव सोलायनो बाथ्रा होदों। बेफोर कलेजफोरानो जादों शिबसागर कलेज, नगाव कलेज, लखिमपुर कलेज, जेबि ल' कलेज आरो हेल्दी गार्लस कलेज। फैनो गोनां 2 बोसोरनि गेजेरावनो बे कलेजफोरखौ इउनिभार्सिटियाव सोलायनाय जागोन होनना बुंदों बिथाङा। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।